समाजनि जिथुनाखि हाबाफारि दिनै नैथि सान साराबो बाहागो लाफैदों बेनि गेजेरजों माबायदि मेसेज हरनो सानो रायजोनो? दिनै सिमेन्ट सापरि एसबि गोजौसिन फरायसालिनि फोथाराव 12थि खौसेथि बर' सुबुं आफादनि कनफारेन्स जादों। दिनै नैथि सान आरो बे नैथि साननि सेथि हाबाफारि फिरफिला थिखांनाय। बेवहाय आंखौबो अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि महरै आलासि हिसाबै हांख्रायहरदों आरो आं बे हाबाफारियाव नुजाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। मिथिनो मोनदों दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों खौसेथि बर' सुबुं आफादा बिटिसिनि बाहेरायाव थानाय दुलाराय आसामनि बर' फिसाफोरखौ ज' खालामनानै खौसेयै बर' माहारिखौ गासैबो बिथिंजों अर्थात राव हारि हारामु अर्थनैतिक राजनैतिक अधिकारनि थाखाय दाबि दावा खालामनानै सायबस्थ' खालायनो बे खौसेथि बर' सुबुं आफादखौ दादों आरो बिथांमोना बे आफादखौ दादोंमोन दानि BKWSनि चिफ मानिनां मिहिनेश्वर बसुमतारीनि दैदेननायाव 2014 सनाव बिथांमोना बे अर्गेनाइजेसनखौ दानानै बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर' सुबुंफोरनि थाखाय राजनैतिक अधिकार भाषा कृष्टि संस्कृति बेफोरखौ जौगाखांहोनो सरकारनाव दाबि दावा खालामदों। रायजो राजाफोरखौ एवारनेस खालायनानै बुथुमदों। खौसेयै बोलो होनानै दाबि दावा खालामनायनि परिप्रेक्षितआव आसाम गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मानिनानै 2020 सननि 27 फेब्रुवारियाव जिथु एबसु NDFB मोनब्रै गट बे सान्थि सुक्तियाव UPPखौबो लाफानानै सुक्ति खालायनो बाध्य जादों। बे सुक्तिनि गेजेरजों बिटिसिनि बाहेरायाव बर'फोर जेसेबां दङ बिसोरनि सर्बांगिन उन्नयननि थाखाय मोनसे राजनैतिक बेबस्थापना खालामनायनि सुक्तिबद्ध खालामनानै क्ल'जआव लाबोदों आरो बिनि दारैनो आसाम गभर्नमेन्टआ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दानानै होनानै इन्टारिम काउन्सिल दानानै दा खामानि मावगासिनो दङ। बेखौ मिथिनानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं आसा खालामो बे UPPनि दारै बिटिसिनि बाहेरानि बर'फोरा ज'यैनो जोंनि बर' माहारिखौ गासैबो बिथिंजों जौगाखांहोनायजों लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु सिमां बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि हिसाबै प्रतिष्ठित खालायनाय बे हाबाफारिखौ खौसेथि बर' सुबुं आफादा मावनानै हेफाजाब होलांनो हागोन आं बेखौ बिसास खालामो आरो आङो UPPनि दैदेनगिरिफोरखौ दिनै नोंथांमोननि गेजेरजों खावलायगोन जे जिखिनि खामानि मावदों बे जोबोद मोजां जादों आरो बिनिख्रुइ साबसिन हामसिन खामानि मावनो थाखाय बिटिसिनि बाहेरायाव थानाय गासैबो बर' माहारिनि सुबुंफोरा बेवहाय ज' खौसेयै थानानै खामानि मावनो थाखाय आरो दैदेनगिरिफोरखौबो निष्ठा भाबै खामानि मावलांनो थाखाय आङो खावलायदों।